आदा प्रमोद बर'आ जोंनो देखाय अबे पेजआव अबे मा होनो 125 एमेन्डमेन्टआव अबाव लिरनाय दङ जे 60टा समष्टि बिटिआरनो होगोन होननानै अबाव लिरनाय दं अबे पेजआव बिथांमोना खिन्था बिटिसिनि रायजो राजाफोरनो जों बिपिएफनिफ्राय क्लियारलि मोनसे मेसेज होनो लुबैदों मानोना दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएलआ रं प्रपेगेन्डा बिथांमोना फोसावदों सिमा बारायनायाव बिपिएफआ माब्लाबाबो आफुथि गैया सिमा बारायनायखौ जों वेलकाम खालामो नाथाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा आरो बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बुंदों बिटिसिनि 6 सिडिउलआ इनटेक्ट थानो नांगोन 6 सिडिउलखौ सिमफायनो मोननाय नङा आरो 6 सिडिउलखौ सिमफायामालासिनो सिमा बारायोब्ला बेखौ जों मस्ट वेलकाम सिमा बारायनायनि जों एगेन्स्ट गैया बेनिफ्राय आरो 2 नम्बर नोंथाङा सोंनाया जे मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमोद बर' आदाया 125 एमेन्डमेन्टआ जुदि बिला पास जायोब्ला 60टा समष्टि जागोन होनदों दा जोङो बिपिएफआ 60टा समष्टि बारायनायाव जों एगेन्स्ट नङा समष्टि बारायनायखौ बिपिएफआ जों लुबैयो नाथाय जेरैबायदि बिटिआरनि चिफ प्रमोद बर' आदाया मिसा खोथा बुंदों जे 125 एमेन्डमेन्टआव लिरनाय दङ जे बिला पास जायोब्लानो 60टा समष्टि जागोन होननानै दा आं बेखौसो सोंथि सोंनो नागिरदों आदा प्रमोद बर'आ जोंनो देखाय अबे पेजआव अबे मा होनो 125 एमेन्डमेन्टआव अबाव लिरनाय दङ जे 60टा समष्टि बिटिआरनो होगोन होननानै अबाव लिरनाय दं अबे पेजआव बिथांमोना खिन्था मैया आं गावनि फेसबुकनि पेजनि गेजेरजों 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै प्रमोद बर' आदानाव सोंथि सोंदों आदा नों बुंनाया अबे पेजआव दं होननानै दा बिथाङा बिटिसिनि रायजो राजाखौ मिसा खोथा बुंदों ओंखायनो जोंनि बिपिएफनिफ्राय क्लियार खोथा सानजाहा सिमा बारायनायाव जोंहा एगेन्स्ट गैया नाथाय बिटिसिनि 6 सिडिउलनि नर्म्सआ इनटेक्ट थानो नांगोन बेनिफ्राय 60टा समष्टि जानायाव जों मस्ट वेलकाम नाथाय आदा प्रमोद बर'आ 125 एमेन्डमेन्ट बिलाव लिरनाय दङ होननानै बिथाङा मिसा खोथा बुंनायनि सायावसो जोङो सोंथि सोंदों मानाव गेदेर आदा प्रमोद बर' नोंथाङा जोंनो देखायना हो अबे 125 एमेन्डमेन्ट बिलनि अबे पेजआव बिटिआरनि समष्टिखौ 60टा खालामगोन होननानै अबाव लिरनाय दं बेसो आंनि सोंथि थेंक इउ